खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नङा होमबा गोलोमलायलांबाय आं दिनै नोंथांमोननिसिम फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों नङा आं रिक्वेस्ट खालामनोसो फैदों आंनियाव गोबां सुबुङा रिक्वेस्ट खालामहरदों मा रिक्वेस्ट नोंथांमोना सम दङब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां आंनियाव गोबां सुबुङा रिक्वेस्ट खालामदों जे आंनि चेनेला 1K जायाखै आंनि चेनेलखौ नोंथांनि चेनेलाव डिस्क्रिप्शनाव होना हो नोंथाङा भिडिअ बानायनानै आंनि चेनेलनि मुंखौ बुंनानै हो होनो बेनिफ्राय आं नोंथांमोननि खाथियाव आं रिक्वेस्ट खालामनो फैदों आंखौ गुबुना रिक्वेस्ट खालामहरदों जेनेबा आंनिसिम आरो आं नोंसोरनिसिम जाय आंनि भिउवार्सफोर आंनि साबस्क्राइबारफोर नोंथांमोना अननानै जोंनि बर' हारिनि गेजेराव इउटिउब चेनेल खुलिनाय इउटिउबारफोरखौ मदद खालाम जायफोरना 1K साबस्क्राइबार जायाखै जेनेबा 1K नि बारा जायाखै आरो जायफ्रा 1K नि बारा जाबाय आं बिसोरखौबो बुंगोन जेनेबा बिसोरखौबो मदद हो अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव आं मोनसे भिडिअ खालामबावखांबाय बाट मोननैसो थालांबावदों बिथांमोना बारे बारे आंनाव बुंहरदों बे चेनेलखौ नोंथांमोना मदद खालाम बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो बिथांमोननि भिडिअखौ आं चेक खालामबाय बिथांमोना गुबुनफोरबायदि गाज्रि थाम्बनेल गाज्रि भिडिअ हगारा आं बिसोरबायदिखौसो मदद होनो लुबैयो जायफोरा बेफोरबायदि नङा नाथाय जायफोरा गाज्रि थाम्बनेल गाज्रि भिडिअ हगारा आं बिथांमोनखौ मददबो होनाय नङा बिथांमोना आंनियाव रिक्वेस्टबो खालामनो नाङा रिक्वेस्ट खालामबाबो नोंथांमोननि रिक्वेस्टखौ आं एक्सेप्ट खालामनाय नङा मानोना बेफोरबायदिखौ सुखुवा जों बर' हारिनि मान सन्मानखौ नायनांगोन जों बर' हारिनि जौगानाय आरो गावनि मान सन्मानखौ साननानै बर' हारिखौ गेरेमसा महर बुहुमाव गोसार होनांगोन एबा गेरेमसा महर दानो आखायाव लानांगोन नङा होमबा अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव गोबाव खालामालासिनो आंनिसिम रिक्वेस्ट खालामदों दि बर' इउटिउब चेनेल नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव मोनगोन फारि फारि लाइन होगोन आं नोंथांमोना एकदम फारसेनिफ्राय साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामनानै हो नेक्स्टआव सिफुं मिक्सार आरो बेनिफ्राय मोनसे लकिजित नामा लकियाजित स्वर्गियारि अफिसियेल लकिजित जागोन बेयो बिजय बसुमतारी बिथांमोननिया दहाय मोनसे भिडिअ थालांबावदोंमोन मोनसे भिडिअ आं शुट खालामखांबाय बे भिडिअ थालांदों आरो सानैसोआ माने बे भिडिअ खालामनायनि उनावसो रिक्वेस्ट खालामनायखौ आं मोनबाय बेनिखायनो आं दा बे रिक्वेस्टखौ माने आं एक्सेप्ट खालामनानै बेयाव दा बुंना होनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दिनै आंबो फिसा इउटिउबारबाबो जेनेबा आंना 1K नि बारबाय आरोना होमबाबो आं नोंथांमोननियाव रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरो आं नोंथांमोननि सिगाङाव गले गले बुङो बे चेनेलाव आं माब्लाबा टेकनिकेल माब्लाबा एन्टारटेनमेन्ट माब्लाबा ब्लग भिडिअ बेफोरखौ जुदि माबा मोनसे जेनेबा नोङो ब्लग भिडिअखौ मोजां मोना टेकनिकेल भिडिअखौ मोजां मोनो बिदिनो एन्टारटेनमेन्टखौ मोजां मोना अब्लाबो नोंथांमोना आंखौ माने आंनिफ्राय खावलायो नोंथांमोना आंखौ नार्भास जानानै आंनि भिडिअखौ नार्भास जानानै आंखौ आनसाबस्क्राइब खालामनो नाङा डिसलाइक मारिनो नाङा अननानै जों बर' मदद होलाय आङो मानो बेखौ खावलायदों नोंथांमोना आं बुंखाबाय सिगांनो आं गाज्रि भिडिअ लाबा गाज्रि थाम्बनेल होनानै आं बर' हारिनि मान सन्मान जाया होननानै ओंखायनो आंखौ मदद खालाम गोबां साननो हागौ मा इयो खनसेबा आल्टु फाल्टु भिडिअ लाबोयो खनसेबा मा एन्टारटेनमेन्ट खनसेबा टेकनिकेल खनसेबा मा ब्लग खनसेबा मटिभेसन भिडिअ आं बे टेकनिकेल भिडिअ मानो मटिभेसन मानो बे आं एक्सट्रा चेनेल खुलिथ'वाखै दा ओंखायनो दा बेफोरबायदि मोनसे चेनेलावनो बुंनो गोनां जायो एबा भिडिअ होनो गोनां जायो दिनै एसेनोसै गोजोन्थों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोजोन्थों